इलेक्शन बे बाय इलेक्शनाव जोंहा मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म सारा गोबां भोटाव देरहागोन बे खाथां मानो होनोबा जोङो जेब्ला समनिफ्राय बीजेपी एजेपी आरो UPPL बेयाव BTR आव सरकार जानायनिफ्राय मोनसेबो इलेक्शनाव जेनफेराखै जोङो 10 बोसोर खोमानानै लानाय MP खौबो जोङो मोननो हाबावबाय बा बेनिफ्राय आरो गोग्गासिन मा दंबावो UPPL दोलोआ माने जेननायाव गैखाया जों जेनफेराखैबो मोनबा सयथासो जों इलेक्शन गेलेबाय BTC इलेक्शन बेनि उनाव BTC बाय इलेक्शन MLA गेलेबाय आरो MLA बाय इलेक्शन आरो सासे थैनायनि बेयाव गेलेबाय बिदिनो दाखालि MP गेलेबाय MP आवबो देरहाबाय माने जोंहा कुनु जेननायनि रेकर्डआनो गैया जेब्ला समनिफ्राय BTR सरकार जादों BTR आव जोंहा UPPL BJP AJP सरकार जादों बे समनिफ्रायनो कुनु मोनसेबो इलेक्शनाव जेनफेराखै आरो दाथ' जेननायनि बाथ्रायानो गैया बेखायनो आङो रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों UPPL नि सासे नेहाथारि हिसाबै माने जोङो गोबां भट लानानै 1 लाखनिबो बारा भट लानानै जोङो देरहागोन बेयो खाथां रिहन दैमारि बिथाङा UPPL खौ जे बिसायख'थिनि सिगां जि रायजो राजाफोरनो प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ मावफुंनायाव आद्रा जादोंमोन आङो रिहन दैमारि सारनिसिम बिथाङा सासे MLA आरो माबाबो जालांबाय नङा होमबा ओंखायनो मिनिस्टार दा आङो बुंनो नागिरदों सार MLA बिथां बारग' MLA बिथांखौ माने प्रतिश्रुति 17 बोसोराव जे बा 15 बोसोर भट लानानै खेबथाम रायजो राजानिफ्राय भट लानानै BPF आव मा प्रतिश्रुति होदोंमोन आरो मा मावखो आंथ' नुदों जोंनि UPPL आव जिबायदि जोंहा मानगोनां BTR नि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जेसेबांनाखि आइजो माहारिनि जे फिसा फिसा फ्लेक्सि स्किमफोर बे स्किमफोरखौ लानानै रायजो राजाया बिराद गोजोननाय दङ बे स्किमखौ जोङो दायो BPF नाव सोंबा रावबो खिथा रोङा आइजोफोरनि माबा आसनि दंमोन नामा गोदो होननानै जोङो बे BPF हान्जानिफ्राय फैनाय माखासे आइजो लिडारफोर दङ डिस्ट्रिक्टनि लिडार बा सोरबा सेन्ट्रेल मेम्बार बिदिनो ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेफोर फैबाय थादों नालाय जोंनाव बेयाव जों सोंदों आरोखि सोंबा होनो बिदिथ' जेबो स्किम गैयामोन स्किमनि नामखौनो जों मिथि रोङा बे आसनिफोरनि नामखौनो मिथिया जाहैदों होमबा दिनै बिथाङा माबोरै बुंनो हाखो जे मावफुङाखै होननानै जोंथ' बोसोरबायानो जाजोबाखै बोसोरबा जाजोबैयावनो जोंनि नैबे UPPL आरो BJP AJP सरकाराव बोसोरबा जाजोबाखै थेवबो गोबां रायजो राजा आइ आफानो जोङो जेसेबांनाखि होनो हायो बेखौ होगासिनो दङ जेरैबायदि जोङो गरिब गुन्द्रानो दखान सखान जों गोदो प्रतिश्रुति होदोंमोन जे दखान सखान खालामनानै जानाय बिमाफोरनो जोङो होगासिनो दङ जे अनसाय बिथांखि बेखौ अननायखाय अनसाय बिथांखि होनदों बेखौ 5,000 करि होनाय जादों जे जाहाथे दखान होदोंबा दखाना एसे फेदेरनानै लाथों दा बिथांमोना बुंनो नागिरदों आं मालाबा चेनेलफोराव TV चेनेल माबाफ्राव नुदों माने इउटुबफ्राव नुदों BPFनि दैदेनगिरि बिथांमोना होनदों बिथांमोना अनसाय बिथांखिखौ होआखै होननानै थगायदों होनना बुंदों जोङो एक ब्लगाव रोखा रोखा नामबो खिथानो हागोन बिथांमोना नांगौ बियोबा जों होगोन रायजो राजानो थारमाने जोङो लिफलेटाव बहननानै होनानै माने फोसावनो हागोन आरोखि सोर मोनदों अबे ब्लगाव मोनदों जोङो मोनसे ब्लगाव 200 करि 200 अनसाय बिथांखिया दिनै सरकार फैनायनिफ्राय खेबनै जाबाय दा नैबे होगोन जों खेबथाम होमबा नोङो 200 बा 600 मोनसे ब्लगावनो 600 जानोसै आरो जोंहा अनसाय बिथांखिनि अनगायै गियान सोरां बिथांखियावबो 5,000 करि स्कलारशिप गथ'फोरनो मेट्रिक पास जानाय गथ'फोरनो सोरबा एडमिसन लानो मानो थाखाय सहाय होनाय जादों बेखौबो 200 करि होयो मोनसे बोसोराव माने मोनसे ब्लगाव 200 करि होदों होमबा नोङो दिनै जोङो खेबथाम जानोसै 200 करि होमबा नोङो 40थायाव बेसेबां जायो बिथांमोना एसे अंख लेखा गोरों दंना BPF आव गावसोरथ' गोरों गोजा होनो नालाय UPPL आव लेखा रोङिया जमा जादों होनो दा ओंखायनो आं बिथांमोनखौ अंख खालामनो थिननो लुबैदों आरो जाय बिथांमोना जोंखौ बुंदों आङो मानगोनां जोंहा बारग' MLA रिहन दैमारि सारखौ बुंनो नागिरदों आं बिथाङा एसे हिसाब खालामथों जे 200 करि 40थायाव बोसोरसेयाव बेसेबां जायो आरो ब्लक निर्मलबो होनाय जादों 200 जन
आरो बेनि अनगायै आलारि सोरां बिथांखि मन्दिर मस्जिद गिर्जा बेफोराव 2 लाख कोटी थाखा होनाय जादों बेफोरखौ जाहाथे बिथांमोना जोंनिफ्राय हिसाब लानोबा फैथों जोंनि अफिसाव फैथों जों हिसाबखौ होगोन आरो मानसिनि नामखौबो होगोन जों गिर्जानि नामखौबो होगोन जों मन्दिरनि नामखौबो होगोन जों बिथांमोना जे जोंखौ प्रतिश्रुति होनायखौ फेल जादों होनबाय थादों फेल जाया जोङो माब्लाबाबो फेल जाया जेरैबायदि मावनो लादों जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा जे रायजो राजा आइ आफाया मोजां मोननानै दिनै गुबुन गुबुन हारि माहारिया लोब लायैनि जयनिं लायैसो रागा जोंगासिनो मानो टाइम होआ जोंनोलाय होननानैसो जोंखौ रागा जोंगासिनो दङ गोबां समस्थियावनो लोब 200 जन 300 जन एकदम माने मोनफ्रोमबो प्राइमारियाव सानसेनो जुदि 100 लानांगौबा बेसेबां जायो आंथ' नैबे 13 नाम्बाराव सासे कर्डिनेटर हिसाबै दंफैयो जोङो सानसेयाव 28टा 30टा 40टा लानो मिटिं लायो होमबा बेयाव गोबां माने जयनिंनि थाखाय खबर हरबाय थायो मोनसेयाव 30 जन 40 जन 50 जन होमबा जयै बेसेबां जायो होमबा मानो फैखो बिथांमोना आं बेखौसो बुंनो नागिरदों सारखौ जों जुदि प्रतिश्रुति होनायाव फेल जादोंबा माबोरै फैखो बिसोरथ' जाम्बा जाम्बि नङाना सासे सानैयासो जाम्बा जाम्बि जानो हागौ साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाया जाम्बा जाम्बि नङा दिनै सुपार 50खौ बुं मायाव फेल जाखो दिनै जे मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिबायदि जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सुपार 50 लादों बे सुपार 50खौ जाम्बा जाम्बि आइ आफानो बेखेवनानै होयोबा बिराद मोजां मोनो बिराद आखाइखौबो जों बुङो मोजां ना गाज्रि बे आसनिया दिनै दि गरिब गुन्द्रानि फिसाया डक्टर इन्जिनियार जानो थांगासिनो IAS IPS जानो थांगासिनो